उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गिबिसिनथारावनो मेट्रिक आनजाद उथ्रिसारनाय साफ्रोमबो बिजाथिनिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। बर' बिजों हिसाबै जों उदालगुरि जिल्लायाव जोंनि पारफरमेन्सआ जाहैबाय टटेल एपियारिं जोंहा केन्डिडेट्स दंमोन 2995। बिनि उनाव टटेल पास जानो हादों 1721। फार्स्ट डिभिजन जोंहा 287, सेकेंड डिभिजन जाहैबाय 810 आरो थार्ड डिभिजनाव जोङो मोननो हादों 559। जोंहा टटेल जिखिनि डिटेन जादों बेनो जाहैबाय 1339। दा उदालगुरि जिल्ला हिसाबै रिजाल्टआ बेखिनियानो। दा फैबाय थानाय समाव उदालगुरि जिल्लानि जोङो टप 10खौ सायख'नानै बिथांमोनखौ बरायनाय मोनसे हाबाफारि लानाय जागोन आरो बेजों लोगोसे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादाबो थिग बेबायदिनो मोनसे हाबाफारि लागोन जे टप 10 सायख'नानै जाय बिथांमोना टप 10आव फैनो हाबाय बिथांमोनखौ बरायनाय जागोन। उदालगुरि जिल्ला हिसाबै जोङो सासे स्टुडेन्ट सासे फरायसा मोननो हादों जाय बिथाङा 97% मोननो हादों। खाग्राबारि हालामनि खैराबारि UN एकाडेमियाव बिथाङा फरायोमोन। बै फरायसालिनिफ्राय बिथाङा उथ्रिसारनो हादों। थ' उदालगुरि जिल्ला हिसाबै फैबाय थानाय समाव जिखिनि साक्सेसफुल फरायसा बा बिजाथि बिथांमोना गुबुन गुबुन बिथिङाव थांगोन, बिथांमोननि जिउ राहा दानायनिफ्राय लानानै फैबाय थानाय समफ्राव जाहाथे केरियाराव साक्सेसफुल जायो बेनि थाखाय बेस्ट विशेस होबाय। आरो जाय बिथांमोना बे मेट्रिक आनजादाव आनसाक्सेसफुल जाबाय बिथांमोननि थाखायबो गोबां स्कपा दङ। नोंथांमोना गोसो बायनाङा, जाहाथे फैबाय थानाय समाव नोंथांमोना आरो फिन मेट्रिकआव थ' बेखिनिखौनो जोंनिफ्राय जोबथारनायाव सारा आसाम नाङैनो जाय बिथांमोना बर' बिजोङाव फरायनानै दिनै मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हाबाय बिथांमोननिसिम साबायखर बावनायजों लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय।